खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 25 माग दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै थुलुंगाखांनाय आरो गोहोनि बोहैनाया गोख्रों जागोन। गोदान मावथांखिफोराव जाफुंसार जानायनि मिजिं दं। गावजों गाव फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा खैफोद लानो साहस मोनगोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा दिनै थाबैनो जोबगोन। मोनसे मोजां नोजोरा न' आरो खामानि थिलि मोन्नैयावबो समानथि लाबोगोन। नोंथाङा हारिमुआरि एबा गोसोआरि हाबाफारिफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन आरो नोंथाङा गोदान सानथांखिफोर लानो गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो समानथिनि सान। नखराव गोजोन थागोन। गोदान खाबुफोरजों मोगा-मोगि जानायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै साननानै थिरांथा ला। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा जागोन। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया गोसोआरि गोजोन होगोन। सोरजिलु हाबायाव जाफुंसारनायनि नेरसोन दं। मोनसे मोजां सानस्रिजों गासैबो खामानिफोरा गोरलैसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै रायज्लायनाय आरो सानस्रियाव रोखा जागोन। गोदान सोमोन्दो आरो बाहागोदारिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया गोजोनथाव आरो बाहायजाथाव जागोन। मोजां सानस्रिया खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन। सोरजिलु आरो आरिमुआरि नाजानायाव जाफुंसार जागोन। मोनाबिलियाव ध्यान आरो गोजोननायनि थाखाय मोजां जागोन। गोसोआ खुसि जागोन आरो गोदान सानस्रि ओंखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै गोसोनि गेजेराव समानथि लाखिनाया गोनांथार। न'आव आरो नखरजों हेफाजाब मोनगोन। गोजाम बाथ्राफोराव जौगानाया जाथावना। धैर्य आरो संयमजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिनि फारसे गोसो होनाया गोनांथार। गोसोआरि हाबाफारिफोरा गोसोखौ गोजोन होगोन। साना गोसो गुदुं आरो मोजां मोन्दांथि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। सिंह राशि। दिनै फोथायथि आरो दैदेननायनि गोहोआ थिखिनियाव थागोन। नोंथाङा साहसगोनां खामानिफोराव जाफुंसार जागोन। नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। मोनसे गोजाम बिथांखिया जाफुंगोन होननानै इसारा होदों। नोजोर आरो मोजां सानस्रिजों साना गोजोनथाव आरो थुलुंगाखांथाव जागोन। सावस्रिया जौगागोन आरो गोसोआरि गोहोआ बांगोन। फालांगि एबा सोरखारजों सोमोन्दो गोनां आयदायाव मुलाम्फाखौ मोननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनगोन। फालांगियारि बिथिङाव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोर आरो नखरनि हेफाजाब थागोन। गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया नर्मेल थागोन आरो गोसोआरि समानथाय थागोन। गोदान आदब बिथांखि लानो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। धैर्य आरो आब्रुथिया खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोआव गोदै आरो हेफाजाब थागोन। बाहागोदारि आरो फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। आरिमुआरि आरो सोरजिलु हाबाया जाफुंसार जागोन। गोदान बिथांखिजों इयुनआ रैखाथि मोनगोन। मोनाबिलि समाव नखरनि सुबुंफोर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब।
वृश्चिक राशि दिनै मावखान्थि आरो सानसुमै बिथांखि लानायनि गोनांथि दं। आन्दोनि आरो रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। रोंगौथि गोनां सुबुंनि दैदेननाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायना लाखि। मोनसे मोजां नोजोरा गोदान खाबु लाबोगोन। मोनाबिलियाव गोसोआरि गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। धोरोमारि आरो इसोरारि खामानिया मुलाम्फा जागोन। गोदान जागायनाय आरो बिथांखि लानाया मोजां जागोन। दावबायनाय आरो समाजारि सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा गावजों गाव गोजोननाय आरो गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि दिनै आब्रुथि आरो गावखौ दबथायनाया मुलाम्फा लाबोगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थाथाया गोख्रों थागोन। रां थिसननाय आरो राङारि सानथांखिफोरखौ साननानै ला। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिबानफोरा जाफुंसार जानो हागौ। साना दिदोमथि आरो समानथाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि दिनै गोसोआरि आरो देहायारि गोहोआ मोजां जागोन। गोदान सानस्रि आरो सोरजिथाया मुलाम्फा जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि आरो फालांगियारि मान सन्माना बांगोन। ध्यान आरो गोसोआरि हुदाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। साना थुलुंगाखांनाय आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि दिनै गोसोआ सिरि आरो दिदोम थागोन। गोसोआरि हाबा आरो ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। सोरजिलु आरो आरिमुआरि नाजानाया जाफुंसार जागोन। नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोजां साननाया सानखौ गोजोन आरो थुलुंगाखां होगोन। बेलासि समाव ध्यान आरो साननांगौ सोलोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।